जे जाय मानसिया बे जोंनि चेयारमेन दानि सोलिफुबाय थानाय चेयारमेन बिपुल मुसाहारिखौ जे बुदों बिथांनि नामावनो चेयारमेन फैगोन होननाय बाथ्राया जे जों सानदों दिनै इउपिपिएलआ जिबौ फिथैखौ मासे फिनानै दोननाय बायदिसो जानो थांगासिनो दं। बिपुलखौ बुग्रा मानसिफ्रा जे टीम दं बिसोरो बे टीमा बुंदोंनो जे सेन्ट्रेलनिफ्राय नोंखौ बुनायाव निर्देश दं होनै बुदों बिनि थाखाय जोंहा दिनैसिम गोजोननाय गैया। जों दिनैनिफ्राय इउपिपिएलआव जि प्रग्राम जाया जों खासिबारिनिफ्राय मुक्त जानानै दं। बिपिएफ जि सरकार थानाय समाव सुबिराज बसुमतारी काबुल बसुमतारी मोनानो जे बिपिएफनि दादागिरि खामोन इउपिपिएलआव हाबफैनानै दिनै कारापसन खालामबावदों। बेखौ जोंनि इउपिपिएलनि गोजौनि सारमोना दिनैसिम मानो एक्सन लानो हायाखै बिथांमोनखौ दिनैसिमबो केस रेजिस्टार जाखांनायनि उनावबो मानो दिनैसिमबो एरेस्ट खालामाखै आरो पार्टीनिफ्राय दिनैसिमबो मानो बिथांमोनखौ आउट खालामाखै। बिपुल मुसाहारिखौ बुग्रा मानसिफ्रानो बै समावबो जोंखौ बुदोंमोन जे बै समावबो नै फंबायखौ एटाक खालामनो नागिरदोंमोन पिस्तलनि खोथा होनदों गावथारनो होनदोंमोन। फुराना बिपिएफनि चेयारमेन बै सुबिराज बसुमतारी बे जि जायगायाव थायो बेहायनो दावराव जायो। जों खासिबारियैनो टटेलि आंल' नङा बिथांल' नङा खासिबारि सासेबो इउपिपिएल जानाय नङा। दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिपुलखौ बुदों होननाय खोनादों जोंबो खबर लाहैदों बावहाय जों ओरैबायदि गाज्रि मोननाय फैबाय जे बिपुल दा मिडियायाव जे बिपुलखौ बुनायाव जे ओरैबायदि बुंदों जे बिपुलखौ बुग्रा मानसिफ्रा जे टीम दं बिसोरो बे टीमा बुंदोंनो जे सेन्ट्रेलनिफ्राय नोंखौ बुनायाव निर्देश दं होनै बुदों बिनि थाखाय जोंहा दिनैसिम गोजोननाय गैया। जों दिनै जों खासिबारिनिफ्राय बुंनाय जादों जों खिन्थु पार्सनेलि सोरखौबा ग्रेप्टार खालामनायनि थाखाय बुङाखै जोङो जे बिपुला दिनै रायजो राजाजों दोनजानाय बेयाव जों दुखु मोनदों जे बेखौ पार्सनेलि खालामनाय जादों ना गोजौनिफ्राय निर्देश दंमारोबा ना गैमारा बेखौ जोंनो अति थाबैनो जोंनो डिक्लेयार होनांगौ। डिक्लेयार होआगौ मानि जों दिनैनिफ्राय इउपिपिएलआव जि प्रग्राम जाया जों खासिबारिनिफ्राय मुक्त जानानै दं जे जोंनो खोन्थानांगौ दिनै आरो जाय बिपुल मुसाहारिखौ बुदों बे मानसिफ्रा जे जों ओरैबायदि मोनथिखादों जे आंनि नामा दिनै बुद्धलाल बसुमतारी नै आंनि बिदा फंबाय दं साथाम बै समावबो बिपिएफ जि सरकार थानाय समाव सुबिराज बसुमतारी काबुल बसुमतारी मोनानो जे बिपिएफनि दादागिरि खामोन दिनै आरो फैबावनानै इउपिपिएलआव हाबफैनानै दिनै कारापसन खालामबावदों। बेखौ जोंनि इउपिपिएलनि गोजौनि सारमोना दिनैसिम मानो एक्सन लानो हायाखै बिनि सायाव मानो नायबिजिरनो रोङाखै जों बिनि थाखाय बिराद दुखु मोनदों आरो दिनैसिमबो जों खोनाबावदों जे बै समाव जालांबाय दिनैसिमाव बारलांबाय सानथाम सानब्रै बिथांमोनखौ दिनैसिमबो केस रेजिस्टार जाखांनायनि उनावबो मानो दिनैसिमबो एरेस्ट खालामाखै बिसोरखौ एरेस्ट खालामागौमानि आरो एरेस्ट खालामनायाथ' खालामगोन सरकार हिसाबै आरो पार्टीनिफ्राय दिनैसिमबो मानो बिथांमोनखौ आउट खालामाखै बे आउटनि जों डिक्लेयार मोनागौमानि जों इउपिपिएलनिफ्राय जों मुक्त जाथ'नानै दं जे जोंखौ थाबैनो जाहाथे जोंनि सायाव एसे गुरुबासा एलेखा हिसाबै बिनि सायाव बेबस्था लायो जों बिनि थाखाय जों बुंहरबाय आरो जों दिनै दुखु मोननानै दं बिपुल मुसाहारिखौ बुनायाव जों खासिबारि हिसाबैनो बै समाव जोङो बिदा फंबाय जों साथाम आदैनि फिसाला गासिबो बिसोरो जोङो दिनैसिमबो इउपिपिएलनिफ्राय थाइसे थाखा जों मोनजायाखै जों 5 बोसोर कर्ट गानानै फैदों जे दिनै बिपुल मुसाहारिखौ बुग्रा मानसिफ्रानो बै समावबो जोंखौ बुदोंमोन आरो बिना दसै बिथांमोनानो दिनै इउपिपिएलआव फैनानै जोंखौ कारापसन खालामफैबावदों इउपिपिएलखौ बिथांमोनखौहाय हानजानिफ्राय एरख'वाब्ला नोंथांमोना इउपिपिएल हानजाखौ नागारगोन नामा? नागारगोन आरामसे बिथांमोनावबो सोंजोबनो हागोन जों खासिबारियैनो टटेलि आंल' नङा बिथांल' नङा खासिबारि सासेबो इउपिपिएल जानाय नङा आरो दिनै जोंखौ बुंबावदों बिपिएफनि मानसियाबो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायाव मदद दंबावो जोंनि गामिनिफ्राय जोंनि गामियावबो सासे सानै बिपिएफ दं बिथांमोनाबो जोंजों हेल्प दंबावो दिनै आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननि मिडियाजों खोन्थाबावनो नागिरदों बिथांमोनजों दिनै बिपुल मुसाहारिखौ बुग्रा जे काबुल होननाय मानसिया
जों लागोनि सिथाय मानसि नङा बेयाव जों लागोआव जोनोम मोननाय मानसि नङा खासिबारिनि सिथाय मानसि नङा दिनै खासिबारियाव फैनानै खासिबारिनि नाम लाफैबावबाय कारापसन मावनो बे जायगाया मानसिया इस्ला खाथानिफ्राय खारबोनायसो बे खासिबारियाव जोनोम मोननाय मानसि नङा जों दिनै खासिबारि मुं सुजानायाव जोंहा बिराद दुखु मोननाय फैबाय बे आरो गामिखौ फाननाय जाबाय आरो मोनसे जों बुराबाथावरि खोनाबावदों नंगौ नङा जों दिनै मिन्थिया जे बै समावबो नै फंबायखौ एटाक खालामनो नागिरदोंमोन पिस्तलनि खोथा होनदों गावथारनो होनदोंमोन आरो दिनैबो बिपुल मुसाहारिखौबो पिस्तलनि बाहाना देखायदोंनो बे जिनिसा सैथो ना मिथा जोंनो डिक्लेयार होनांगौ दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जे सार प्रमद बर'मोनहा माधव छेत्रीमोनहा बिथांमोना बे जिनिसखौ जे सैथो ना मिथा जोंनो सानसे गाबोननि गेजेराव बा दिनैनि गेजेरावनो जोंनो मिडियानि गेजेरजों फिननाय होनांगौ मिथिनो मोनदों नोंथांमोननि गुरुबासानि चेयारमेनखौ बे माबायावनो सोलायबाय दा मा सानो जोंथ' आरो खोनादों नंगौ नंगौना नङा जों मिन्थिथ'ला खिन्थु जे बिथाङा जों खोनादों बिरबल बसुमतारी ना मा होनो गोदानारिनि जे जाय मानसिया बे जोंनि चेयारमेन दानि सोलिफुबाय थानाय चेयारमेन बिपुल मुसाहारिखौ जे बुदों बिथांनि नामावनो चेयारमेन फैगोन होननाय बाथ्राया जे जों सानदों दिनै इउपिपिएलआ जिबौ फिथैखौ मासे फिनानै दोननाय बायदिसो जानो थांगासिनो दं माने जोंनि चेयारमेन गुरुबासा बिसिडिसिनि जोंनि चेयारमेन सारखौ बुनायखौ जोङो जोंनि फुराना इउपिपिएलनिफ्राय सासेबो बाहाय हात गैया माने गोदानै बिपिएलनिफ्राय फैगोदान मानसिफ्रासो बे जोंनि इउपिपिएलनि जोंनि चेयारमेनखौ बुदों बेखौ बुनाया माने बिपिएलनिफ्राय फैजोबनाय गासिबो बियो जि जायगायाव फुराना बिपिएफनि चेयारमेन बै सुबिराज बसुमतारी बे जि जायगायाव थायो बेहायनो दावराव जायो सिगाङावबो दावराव जालांखांबाय जोंनो जाखांबाय सिगाङाव जि जायगायाव माने बिपिएफनिफ्राय फैनाय दा जोंनि गोदान इउपिपिएलआव दा बिसोरनो दावराव खालामदों दा चेयारमेन जोंनि फुराना इउपिपिएलनि बुनायखौबो जों बे गासिबो बिपिएफनि मानसिफ्रानो गोदानै फैनाय इउपिपिएलआव फैनायफ्रानो बुदों आरोखि बे बुग्राफोरनि मुंखौ मिथिगौ नामा बुग्राफोरनि मुंखौथ' जोंथ' गासिबो मिथिजोबला बेखौ गासिबो बे चेयारमेन सारनि हिन्जाव बुंनाया गासिबो बे सैथोआनो आरोखि बेनो